टुरिजमनिफ्राय फुड क्राफ्ट इन्सटिटिउटआव जोङो ओरैनो आगोलनिफ्राय 2 बोसोर हरखाबाय 3 बोसोरनिफ्राय 4 बोसोर आरो 2 बोसोराव 20 जन करि 40 जन ओंखारबाय बिसोरो दा 40 जना गासिबो मटामटि बिसोर एंगेजआव दंजोबो दा ओमफ्राय नैबे थार्ड बेचआ ओंखारबोआखै ओमफ्राय नै फोर्थ बेच दा थांगासिनो जोंना हाग्रामा महिलारि सारा बेखौ बारायनांगौ होननानै 40 जन खालामफिनदोंमोन खिन्थु जोङो पस्टखौ मोनस्लाबासै जोङो दा 35 जन जाबाय 35 जनखौ जों दाखालि इन्टारभिउ लानाय जाबाय इन्टारभिउ लानानै दा जोङो टटेला 59 नि गेजेराव जों 38 सेलेक्ट खालामबाय दा बिसोर 3 तारिखआव जों लाहैसिगोन 1 बोसोर कर्स ओमफ्राय 6 मासआवसो ट्रेनिं हिसाबै मावबोनांगोन आरो ओमफ्राय बेहाय जोंनि टटेल स्टुडेन्टआ 35 नि गेजेराव क'क्राझारनिफ्राय 7 जन दङ चिरांनिफ्राय 9 जन बाक्सानिफ्राय 7 तामुलपुरनिफ्राय 2 आरो उदालगुरिनिफ्राय 12 जन ओमफ्राय बेहाय मोनबा केटेगरिनि दं आरो बेहाय माबाया कर्सआ मोनसेया जाबाय फ्रन्ट अफिस हाउस किपिं दङ फ्रन्ट अफिसाव दङ 2 हाउस किपिंआव 6 जन फुड बेकारिस दङ बेहाय 11 जन फुड प्रडाक्सनाव 8 जन आरो बेकारियाव 8 जन गासै 35 आरो दा बिसोर 35 3 तारिखआव थांसिगोन आगस्टआव ओमफ्राय जोङो दा बिसोरनि थांनाय खरसनिफ्राय आराम्भ खालामनानै थांनायावनो जों 2000 हरनानै बिसोरनि थानाय जानाय फरायनाय गासिबो जोङो BTC निफ्रायनो जों बेखौ होजोबनाय जागोन आरो दा बेखौ आसा खालामदों जाहाथे कर्सखौ मोजां फरायनानै फैथोंसै बिसोरो आगोलनि जे पासाव जानानै फैनाय बिसोरनि प्लेसमेन्टआ माबायदि आरो बबेबायदि दा मावनानै दं एसिपमेन्ट डाटा कमप्लिट प्लेसमेन्टआथ' जाजोब्बाय टटेलि रावबो सासेबो ओरैनो गैया जाहैदों खिन्थु सोर अबाव दं बिनि डाटायाव गैया थागोन जोंना 67 थागोन मटामटि इंगेजमेन्टआव दंजोबो आरो दा बेखायनो फैनांगौ जाहाथे नेक्स्ट लाबोगोन नालाय जों बोसोरै बेखौ कन्टिनिउ खालामफिन जा चिफ सारा हाग्रामा सारा कन्टिनिउ खालामफिनदों दा बेखौ जों कन्टिनिउ खालामलांगोन जाहाथे नेक्स्टआव सोरबाफोर गोसो जाबा एप्लाइ खालामनो हागोन नेक्स्ट धन्यबाद